बे समाव आङो गेदेरथार आफा इसोरखौ हामब्रायग्रोयो गोदोनि जोंनि लोगोसे मावलायबोनाय आंनि दरखंनिफ्रायनो हारिनि थाखाय मावबोनाय बिबोनां गिलबार्टजों लोगोसेनो लोगोमोन मानगोनां दा हाग्रामा महिलारि जोंनि बिटिसि चिफ जाबाय हाजार हाजार दावहानि गेजेरजों सिरिखिबोनाय बियो सासे जों मानगोनां चिफ जाबाय बे बैसोसिमाव आं हाजासे हामबाय होनदों बिदाखौ जोबोद मानियोमोन मानगोनां बिशप नित्यानन्द बरगयारी आंनि न'फांखौ बिदा फंबाय असे थालायोमोन बिसोरो आरो दानो फिसौनि थाखाय गावबो गैला फिसाजोआ हालाय हाफाय जानायाव बिबथैखौ खावलायबाय मोनसे राहा नागिरदो आदैनिसिम होननानै दा बे किर्गिस्तानाव फरायो बोसोरनै थांबाय बिना स्टाडियावनो नाम्बारा फैखायोनो माने स्टाडिनि माबा प्रेक्टिकेल क्लासावनो मेन परिखाखौ होनांलायाखै देग्लाय दा बियो फरायगासिनो दं बिनि थाखाय बे अनसुंथाइखौ हल जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय गासै मावथि हान्जा आरो दा मानगोनां अनजाग्रा जोहोलावफोर इयुथफोरनिफ्राय गासैबो फैबाय मोनफा मोनफा बुंनो रोंला बयखौबो गोरबो इसिंजों बेबायदि हान्जाखौ दैदेनबाय मानगोनां जोंनि चिफ सार हाग्रामा महिलारि आरो बेबायदि फिसालाफोरखौ थिनहरबाय सासे फिसालानो फिसौलानो बे अनसुंथाइखौ होनो गोसो गोरबोजों आङो गोरबो इसिंजों एलरुवा बसुमतारीनि बिबै जानानै बिनि बिमा आंनि फिसाजो बिजामादै डक्टर संग्राम बिनि जानानै आरो जोंनि अनजाग्रा आंनि बिबोनां गिलबार्ट बरगयारीनि जानानै आं दिनै मान गोनां जोंनि बिटिसिनि सार हाग्रामा महिलारिखौ गोसो गोरबोजों हामबायनो गावबो फुराना मावग्रा होननानै मानियो गासै साहित्य जागायजेनबोनायनिफ्रायनो एबसुनिफ्रायनो मावै मावै बुरैबाय आंबो आंनि गोरबोआव दाबो दङ आं थैजासे थागोन हारिनि थाखाय बिनि थाखाय आं दिनै बे समाव गोसो गोरबोजों हामबाय होनदों आरो हादोर सिबिग्रा साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों जिउयै माहामै हाथा हामा मान अपमान सहायनानै हादोरखौ हारिखौ दैदेननो ओंखारबोनाय गासै मावथि हान्जा जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ महिलारिजों लोगोसे आं गोरबो इसिंजों सिबिनानै मान होदों आरो बे अनसुंथाइखौ आं गोरबो इसिंजों नाजावबाय हामबायसै